खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया सासे ड्राग्स फालांगिरिया पुलिस कास्टडिनिफ्राय खारखोमानो नाजानायाव आथिङाव गुलि गावनानैसो हमफिननो हादों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथाया कार्बि आलं जिल्लायाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। आथिङाव गुलि गावजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुंखौ साहिर हुसेन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रा दि बे दुथां ड्राग्स फालांगिरिफोरनिफ्राय 1.17 केजि हेर'इन ड्राग्स मोन्दों आरो बे ड्राग्सफोरखौ 94था साफोन खल्थायाव सोनायमोन आरो बे ड्राग्सनि बेसेना आथिखालनि बाजाराव 6 निफ्राय 7 कौटि रां जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। आथिखालाव बिटिआर ओनसोलाव सोलिगासिनो दं जानाय लोंनायनि इनभेस्टिगेसन। खौरां मोननाय बादिब्ला मैया मानाव गेदेर राकेश ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि हाग्रामा महिलारि बिथाङा मोनाबिलिनि 6 रिंगा जाबोलानो जौ लोंनानै आरो बेदर जानानै थाबाय थायो। गुबुन फारसेथिं थांनाय बुधबारखालि आगुनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ थांखिनानै बुंदोंमोन दि प्रमद बर'आ खरस खालामनो गिनानै बिटिसिनि सेक्रेटारियेट अफिसावनो किटचेन बानायनानै बेयावनो फुं मोना ओंखाम जाबाय थायो आरो बेदरखौबो बुरजा जाथारो होनना फोरमायदों। बिथां हाग्रामा महिलारिया बे बाथ्राखौ गुबुननिफ्राय खोनादों होननानैबो बुंथिबावो। मैया राकेश ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि हाग्रामाखौ रायजो राजाफ्रा जोगारखाबाय आरो उदालगुरिनि मानसिफोरा हाग्रामाखौ रावबो सिनाया होननानैबो फोरमायदों आरो हाग्रामाया उदालगुरियाव लकसभा बियाब जायैखौ लानानै राजखान्थि खालामबाय थानाङा होननानैबो बिथाङा फोरमायबावदों। थामथि रादाबाव दं। मैया आगुनि दुलाराय बिटिसि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि आथिखालाव बर'नि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गावजों गाव मोनसे हान्जाया मोनसे हान्जाखौ बखिलायनाय आरो मान सिफायलायनायनि थुनफावथाय खालामदोंब्लाबो जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरनि थांखिया मोनसेल' जानांगोन, बेनो जाबाय उदालगुरि जिल्लायाव लकसभा बियाब लाबोनाय। बिथाङा फोरमायबावदों दि बियाब्ला जों जेबो मोना आरो सरकारा जों जेखौ बियो बेखौनो होयो होननानैबो दानि खुंथाय सरकार बिजेपि सरकारखौ बिथाङा बाख्नायनाय बाथ्राया बेरखांदों। ब्रैथि रादाबाव दं। मैया बृहस्पतिबारखालि भारतनि सासे कन्ट्रेक्ट लानानै सुबुं बुथारगिरि गिलु बालु दायनिगिरिखौ भारतनि पुलिसफ्रा हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे गिलु बालु दायनिगिरिखौ दिल्ली पुलिस हान्जाया गावखौ गथायनो खावलायदोंमोनब्लाबो बे दुथाङा गावखौ गथायनो राजि जायाखैमोन आरो उल्थायै सासे पुलिस अफिसारखौसो गावनि पिस्तलजों गुलि गावदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। नाथाय पुलिस हान्जाफोराबो बे दुथांखौ फिन इनकाउन्टार खालामना आथिङाव गुलि गावना हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया दिल्ली पुलिस बिफाननि गेदेर जाफुंसारनाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे जाथाया दिल्लीनि राहिनी सेक्टराव जादों होनना खौरां मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। मैया बृहस्पतिबारखालि मणिपुराव सिनाय मोनै दुथांफोरा सासे आइजोखौ गावथारना गालांदों होनना खौरां मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे आइजोखौ मणिपुरनि शिशु निस्था निकेतन फरायसालिनि साखाथियाव गावथारना गालांदों होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बादिब्ला बे गावथारजानाय आइजोखौ दासिमाव सिनायनो हानाय जाथ'वाखै होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।